बे साननैसो हाग्रामा महिलारि बिथाङा मिडियाफोरनि गेजेरजों बुंबाय थादों जे धीरेन बर'जों सुक्ति जागोन आरो लोगोसे बिथाङा बेखौनो बुंदों जे धीरेन बर'आ जुदि आलादा रायजो बर'लेण्ड बिनायखौ दाबि खालामनायखौ बाद होयो अब्ला बिथांखौ धीरेन बर'खौ सरकारनि खाथियाव लाना थांगोन आरो सावरायनानै सुक्ति खालामहोगोन। बे बेलायाव आं बेखौनो बुङो जे एनडिएफबिआ इतिमধ্যে भारत सरकारजों मोगा-मोगि जालायनानै जिरायलायनो सावरायनो हानाय परिबेसन दं। बेनिखायनो एनडिएफबिनि आसलथे एनडिएफबि प्रग्रेसिभआनो जा एनडिएफबि रन्जन ग्रुपआनो जा हाग्रामा महिलारिनि प्रयजन गैया। जों थांनो हायो, डाइरेक्ट थांनो हायो, डाइरेक्ट लोगो हमनो हायो, डाइरेक्ट सावरायगासिनो दं। आरो बिथां जिखिनि बाथ्रा बुंदों जे आलादा बर' रायजो दाबि खालामनायखौ बाद होयोबासो नागारोबासो होनना बुंदों। जों दुलाराय बर' रायजोफ्रा गासैहाबो गोसोआव दं जे बिथाङा दिनै जुदि बिटिसिनि चिफ जानो हादों बेयो आलादा बर' रायजो नांगौ होननानै सोमावसारनायखायसो बिथाङा दाबि खालामदों बर' रायजो आलादा बर' रायजो नांगौ होननानै दाबि खालामनानै आन्दलन खालामदों। बेनिखायनो बे सुक्ति खालामनानै दिनै बिटिसिनि चिफ जानो हादों। आरो बिथांबायदि दैदेनगिरिनि खुगानिफ्राय बर'लेण्ड दाबि खालामनायखौ नागारनांगौ होननाय बाथ्राया जोबोद मिनिथाव जायो। दिनै बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे धीरेन बर'जों सुक्ति जागोन होननानै। आथिखालाव भारत सरकारा एनडिएफबि प्रग्रेसिभ, एनडिएफबि रन्जन आब्ला ग्रुप आरो दुलाराय बर' फरायसा आफाद पिपल्स एक्सन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टजों सावरायगासिनो दं। आरो बे सावरायनायाव भारत सरकारा बेखौनो बुंदों जे आथिखालाव सरकारा बर'नि जेंनाखौ बोस्रांनो थाखाय थिग खालामबाय, डिसिसन मोनसे लाबाय। आरो बेनिखायनो गासैबो बर'नि संगठनफ्रा ज' जानानै भारत सरकारजों सावरायनांगौ आरो सिरियासलि सावरायनांगौ बे बाथ्राखौ बुंदों। जेरावहाय सरकारा गासैबो बर'नि संगठनखौ ज' जानानै फैनो थाखाय खावलायदों बेयाव हाग्रामा महिलारि हारसिं धीरेन बर'जों सुक्ति खालामसिगोन होननाया बेयो गनायथाव नङा, बेसलेस आरो खुनु जुक्तिजोंनो नाजावथाव नङा। खारन बबेबा मोनसे संगठनल' सुक्ति खालामनायनि मन'भाब भारत सरकारहा गैया। बर'नि जि जेंना भारत सरकारा दिनै बोस्रांनो ओंखारदों बे गासैबो बर'नि संगठनखौ लानानैसो बोस्रांनो ओंखारदों। बबेबा मोनसे मोननैल' संगठनजों खालामनो ओंखाराखै। बेनिखायनो हाग्रामा महिलारिनि जि बुंनाय बाथ्रा बेयाव खुनु जुक्ति गैया। आलादा रायजोनि सोलाय जुदि गुबुन मोनसे राजखान्थिनि बेबस्था होयोब्ला नोंथांमोना गनायगोन ना गनाया? जों दासिमहालागै आलादा रायजोनि बादै बेलेग बाथ्राखौ लानो सरकारजों सावरायाखै। आरो सरकारजों सावरायनानै सरकारा दासिमहालागै जोंनो अमुकखौ होसिगोन तमुकखौ होसिगोन होननाबो क्लियार बिदि बुङाखै। गेजेर गेजेर मिडियाफ्राव माबा इउटिसि होगोननो होननानै सरकारा बुंदों होननानै ओंखारलाबायदों। आसलथे भारत संबिजिराव इउटिसि होनाय खुनु बेबस्था गैया। जोंहा दा जि बेबस्था दं बे जाबाय 6 सिडिउल, भारत संबिजिरनि 6 सिडिउल बेबस्था। ओमफ्राय जों दाबि खालामदों आलादा रायजो। दा आलादा रायजो आरो 6 सिडिउलनि गेजेराव बिकल्प हिसाबै जोंहा इउनियन टेरिटरि दं। दिनै भारत सरकारा इउनियन टेरिटरिनि बाथ्रा बुङाखै, स्टेट होनायनि बाथ्रा बुङाखै बा गुबुन बेबस्थानि बाथ्राखौ खिन्थु बर'नि जेंनाखौ बोस्रांगोन होनना बुंदों। दा मा धरननि जेंना बोस्रांगोन बेखौ जों दासिमहालागै मोगा-मोगि जानायखाय सरकारजों आरो बेखायनो जों नेदोंसो एक्सुवेलि भारत सरकारा मा धरननि जेंनाखौ मा धरननि बोस्रांगोन आरो बेखौ क्लियार जायोबासो जों बुंनो हागोन जे बे जोंनि थाखाय लाब जागोन ना जाया। आरो जों बेखौनो बुंनो सानदों जे जि बेबस्थायाव बर' हारिया गावनि रोखा सिनायथिखौ फोथांना लाखिनानै जाथि हिसाबै थांना थानो हागोन। जि बेबस्थायाव बर'नि हा हुनि रैखाथि मोनगोन, राव हारिमुनि रैखाथि मोनगोन, जि बेबस्थायाव दुलाराय बर' रायजो राजाफोरनि मेजरिटि मानसिखिनियानो ज' थानायनि बेबस्था जागोन बे बेबस्थाखौसो जों गनायगोन। नङाबा ओरैनो जानला मोनला सुक्तिनि नामाव सुक्ति खालामनायाव जों गैया।